बे समाव सावस्रिजों सोमोन्दो थानाय मोनसे रादाब। नोंथाङाबो खिखरसालि एबा टयलेटआव गोबाव सम बारहोनायनि हुदा दं नामा? नोंथाङाबो 10 मिनिटनि बांसिन खिखरसालि एबा टयलेटआव सम बारहोयो नामा? जुदि बेबादि खालामोब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय। खिखरसालि एबा टयलेटआव गोबाव सम बारहोनायनि सायाव सांग्रांथि होदों देहा फाहामगिरिफोरा। नंगौ, 10 मिनिटनि बांसिन खिखरसालि एबा टयलेटआव सम बारहोनाया खैफोद गोनां होननानै सांग्रांथि होदों देहा फाहामगिरिफोरा। आथिखालाव मबाइल फन बाहायनाया सुबुंफोरनि मोनसे एंगारहायै हुदा जाबाय। जानाय लोंनाय उन्दुनायाव बाहायनायनि अनगायैबो खिनाय समावबो गोबां सुबुंफोरा मबाइल फन बाहायो। लोगोआव मबाइल फन लाफानानै खिनायनि हुदा दं खायसे सुबुंफोरनियाव। खिनाय समाव मबाइल फन बाहायनानै गोबाव सम बारहोनाय हुदाया खायसे सुबुंफोरनाव दङ। नाथाय बेबादि हुदाया सावस्रिनि थाखाय जोबोद खहा गोनां होननानै देहा फाहामगिरिफोरा फोरमायदों। फाहामगिरिफोरा सांग्रांथि होनाय बादिब्ला गोबाव सम खिखरसालियाव जिरायनाया गोब्राब सावस्रि जेंनाफोर सोमजिहोनो हागौ, जायनि जाहोनाव थै गनाय आरो पेल्भिक मोदोम रोदाया लोरबां जानो हागौ। गोबाव सम जिरायना ग्रेभिटेशनल नारसिनथायजों ज' जानाया थैनि गोसारथिखौ गाज्रि खालामनो हागौ। बेजों लोगोसे रोदाफोर आरो रेक्टेलफोरनि मोदोम रोदाखौ गाज्रि खालामनो हागौ। बेफोर जेंनाफोरखौ होबथानो थाखाय देहा फाहामगिरिया बाथरुमाव एबा टयलेटआव मबाइल फन बाहायनाय हुदाखौ नागारनो सुबुरुन होदों आरो गोग्गो आन्थ्रो हुदाखौ बांहोनो थाखाय फाइबार आरो हाइड्रेशनजों बुंफबनाय आदारफोरखौ जानो थाखाय सुबुरुन होदों देहा फाहामगिरिफोरा। जुदि नोंथाङाबो खिखरसालि एबा टयलेटआव गोबाव सम बारहोनायनि हुदा दंब्ला सांग्रां जा, नङाब्ला माखासे देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ।